लोगोफोर दिनै फाइनालि जोङो माइखौ गायखांबाय दिनै हाल जांख्रा जेनेबा आङो मालाय हारिनि ड्रेसखौ गाननानै भिडिअ बानायाखै आदा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों फोथारबारियाव बरायनाय जाबाय रुको जरा सबर करो आङो नोंथांमोननि गेजेराव बिदि फोथारबारिनिल' ब्लग लाबोनो सानाखैमोन ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा जे मा फोथारबारिनिल' ब्लग लाबबाय थायो होननानै आं थाबैनो भिडिअ लाबोनो नाजागोन ओमफ्राय दख'नाखौबो जोङो अग्रं दख'नासो गानबोबाय थानाय जायो फोथारबारियाव इदि लांगा दख'ना गानबोनाय जाया ओमफ्राय सासे आदा ना आगै मिथिला जिखिजाया बिथाङा बुंहरदो आरोना जेनेबा आदाया होनदो मालाय हारिनि ड्रेसखौ गाननानै मानो भिडिअ खालामदों होननानै जेनेबा आं मालाय हारिनि ड्रेसखौ गाननानै भिडिअ बानायाखै आदा आङो निजिनि हारिनि बर' हारिनि दख'नाखौनो गाननानै ड्रेसखौ गाननानैनो भिडिअ बानायदों बे दख'नायाबो दा आं जे गानदों दख'नायाबो बेबो बर' हारिनियानो ओमफ्राय बियो नैथि गानग्रा जियाव गोलैयो आरोना आं बिजाबावबो फरायनानै मोनदों आरो आं मिथिखागौबो ओमफ्राय आरो गुबै दख'नायानो जादों जोंनि ड्रेसा बर' आइजोफोरनिया लांगा दख'ना बेखौ जोङो बांसिनानो बबा थांनायाव जेनेबा न'आवबो थानायाव गानो ओमफ्राय अग्रं दख'नाखौ जोङो न'आव बांसिन बाहायनाय जायो आरोना ओरैनो थानायाव आं बेखौनो बुंनो सानो आरोना आदाया जेनेबा इदि कमेन्ट हरदो नालाय आं नोंनि रिप्लाइखौ होबाय मिथियाखैबा मिथिनानै लादो ओमफ्राय आरो बे अग्रं दख'नाखौ जोंनि सानजारिया बांसिन गाननाय नुनो मोनो जों सोनाबनि आइजोफोरखौ बांद्राय गाननाय नुवाखै आङो दिनैसिम जोंनि सानजारिया बांसिन गाननायखौ आं नुबोदों आरोना नोङो आंखौ कमेन्ट हरनाय हिसाबै नों सोनाबनिनो मानसि जाखागोन होननानै आं मिथिबाय ओमफ्राय जोंनि सानजारिया बांसिन अग्रं दख'नाखौनो गाननायखौ नोङो न'आव फैबाथाय अभियासलि नों नुखागोन लांगा दख'नाखौ बांद्राय गाननाय नुखानाय नङा सोरबा सोरबा इखौबो होनलायगोन नामा हासबेन्डनिखौ गानना फैदोलै आङो बे फोथारबारियाव फेसन खालामनो फैयाखैब्रा गायनो फुनोसो फैदो दिनै इमान गरम सान्दुं होदो दा साथा सिङाव जना दं गाइसमोन गायबाय दं नै लोगोआबो दसे मबाइल नायदो दा इखौबो होनलाय गायनो बानानै गायनो फैयागारा मबाइलावसो बेस्थ' होननानै बुंलाय बुंग्राफोरालाय बुंबाय थासिगोन गायनायानो जबायसो दं भिडिअसो बानायबाय दं होनना होनलायगोन माथो होनग्राया होनखाबाय थायोलै आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सिख्ला लोगोफोर आं गाया मुवा मालायखौसो भिडिअ लाबाय दं ओरैनो फैफ्लानानै मिथिबायना नै दा लोगोफोर एन महिलारिनि गाथोनाव दा जोङो माइ गायगासिनो बे हाया आंनिसोमोन इसोर दा सेख'जुबना लाबाय आंखौ हाबा हरनानै इसोरो सेख'जुबना लाबाय लोगोफोर बिराद बया मिनिदो मालिकआ मिनिदो लोगोफोर इसिन गथा जायो बेनि दुब्लिनि माइया ओमफ्राय दा गायनायाव ओरैबायदि खस्थ' माने बुंनोनो नाङा दा दैयाबो मानदो ओमफ्राय आरो गोथौथार खोथिया गोजौ मोनाखैमोन एबार आरो बांसिनानो खोथियाफोरा बांसिनानो दैदो जाजाजोबदों बिनिखायनो आरो दा बिनिखायनो होनलायलांबाय बिनि थाखायनो खस्थ' जाबाय आरो गुबुननिफ्रायसो बिदिनो 700-800 राङाव बायनानै लाबोदों लोगोफोर बिराद खरसबो जाबाय दा माइफोरा बेसे मोना जेखिजाया इसिनथ' जाखायो नालाय ओमफ्राय नै लोगोफोर आगैमोन नै माइखौ इदि आफाखौ सिथाबनानैबो खेथाबलायनानैबो गायो नोंथांमोना सोरबा सोहरबाय थायोना नै बाक्सा डिस्ट्रिक्टआव इदि माइ गायगासिनो बाजैमोना आइमोना बाजैमोना बिनानावमोना आब'मोना गायगासिनो दा लोगोफोर भिडिअखौ आङो दोनथ'लायनोसै ओमफ्राय गायलायनोसै दसे लोगोफोर ओरैबादि गरम बापरे हाथारला दै लोंनो नागिरदो दा जोङो दै ओरैबादि गरम दै गांसोदो ओरैबादि गरम लोगोफोर वा हाथारला बोरै मोनदो सान्दुंआ इसर
आथिङा जि गुदुं गुदुं माननायाव मोजां मोनदो आरो ओमफ्राय गरमथार साथासिं आमनि साथा लाखालायदो नै लोगोफोर नङाबा हाया गरम मोनाखै बाजे गरमथार हाला जों गायनो ओइनो लोगोफोर ओइनो टपि टपिसो गसंना थालायलांबाय हाला माने गायनो दैया जि गुदुं जाखादोलै गोलोमजोब्बाय नै दैयाबो गुदुं जाजोब्बाय नामा दैयाबो गुदुं जाबाय सान्दुङाव थादों उफाय गैया लोंदो आरो नारेंआनो गैयाबा लोगोफोर बा लेबुआनो गैयाबा सल'खनि बाटारि बार दैयावसो फैदो इनो बारा माने एम्बुआ नै आथिङाव बोरै बाथाबना दं गुदुंनि थाखायनो नै नो थिखांना होनाय आथिंखौ लासै लोगोफोर नै आंनो बानाया बारलांदो नै एम्बुआ नालाय सिलाय जाजोब्बाय सान्दुंदोनो खांख्राय मासे नै मोनदो वाव खांख्राय मोनदो लोगोफोर गोरलै इ माथो माबा दासो जन्मिनाय खोमा खांख्रायाबो गोरलैसो लाला ओइ बाजैया माथो मानै मोनदोनो माथो माथो देना जानो हागोनलै नै गरम मोनसेबाव दै गोथौआव लोगोफोर ओरैनो जोंहा बाजैया रोगागासिनो फालिदो बेसेबा नै गायखांथारसिगोन र' नै लाम लाम दंबावो दे बैखै लाम लाम इ लाम लाम ओमफ्राय गैला इखौ गायनानै इ गाथोनाव फैला जों गायनोसै ओरैबायदि गरम बोरै मोनदो गरमखौ थान्दा लाबोदो मालिकआ गोजोनलायबाय ओइ खफैहांदो इनो गाइसमोन दा आं मबाइलखौ न'आव हरथ'नोसै ओइनो माबा गेदेर गेदेर आथिं गोलाव फैदो लोगोफोर दिनै फाइनालि जोङो माइखौ गायखांबाय दिनै हाल जांख्रा मैया एसे थालांबावदोंमोन इखौनो दा जों गासैबो लोगो नांनानै गायनो फैदोंमोन लोगोफोरजों ओमफ्राय दा जों थांनोसै दिनै हाल जांख्रा जाहैबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिराद इन्टारेस्टिं जागोन दा जोङो बिराद गोजान आरोना श्रीलंकानिफ्राय फैनाय रखम नै लोगोफोर मालाय गावबा गावनि आलि बिदियाव गाजानो गिनानै माबा थुजुबना दोनदो गन होमबा जोङो इखैजासो थाबायनांगौ ना माइ रुवाखैजासो थाबायनांगौ नोंसोरनो बुंहरलाय कमेन्टआव ओरैबायदि मानसि थायो आरोना दा जों माइ रुवाखैनो थाबायलांबाय आरो उपाय गैया इयो इदि गाजाल बायदि थुना दोनजोबोबा इखिनि थांबाय आरो माइया गाफायजाबाय आरो ओमफ्राय नै बेसे खस्थ' थांनांगौ जायो लिरि लारा बेसेबा खस्थ' लोगोफोर हाल जांख्रायाव बोरै बोरै जोंना रिक्सायाव लामनाय बाथ्रा गोलैलांबाय खाजाबना दोनदो एक्सट्रा खाबासो मोन होता है
ओमफ्राय नै लोगोफोर जखाय ना जुमाय होनो जोंनिथिं ओमफ्राय नोंसोरनिथिं मा होनो कमेन्टआव फोरमायहरदो इखो दा हाल जांख्रानि एसे लोंलायनोसै दे लों हाल जांख्रानि बाजै साखिग्रोदो दे लोंना होदो आरो एसे लोंसाबदो हाल जांख्रानि जोब्बाय बेबाबो फेथोसै नै लोगोफोर जुमाय राननानै होबाय हाल जांख्रानि लोंबाय नामा सेरेबखौ लोंगोन दे लोङाखैनो नै आं लाबाय नै दे लों लोंथ'वाखैनो नै दासो लोंहांदो दे एसे लों आयाबो लों साबोन बोरसा होनलायसिगोन नामा बेखौ लोंनानै दा बादल बोरसा मोजां साबोन का पानि होननानै नै लोगोफोर रुवानि गोदान लाबदो नोंथांमोननो नांगौबा मायो खांख्राइ बाथोन इखो ओइ आं होना मानसिखौ होना ओरैनो गोसोमथार जाखाना दं सानदुं खामजा फोथाराव बयबो गोसोम जाखायो आंखो नुबाय